Hello logoफोर नोंथांमोना जे कमेन्ट बक्सआव सोंहरदों आरोना जोंना खामानिया मा माने जोङो बेंगलराव मा मावो सोरबा सोरबाथ' मिथिखायो जोङो मा मावो सोरबा सोरबा गोदान साबस्क्राइबारफ्रा मिथिया आरोना ओंखायनो दिनै खोन्थानो नागिरदों आङो जाहैबाय JCB सालायो आरोना मोनसे प्लान्टआव आला खातारि मिक्स खालामग्रायाव ओमफ्राय बाबाया मेचिन सालायो दायो दिन्थिगोन आङो ओमफ्राय मामिया आला खातारिखौ हखांना हरो आरोना आङो बिराद गोबावजों खनसे JCB सालायनो नागिरदों आरोना माने जा गोबाव जाबायमोन मास मोनब्रैयानो जाबायमोन जाहैबाय आरोखि ओमफ्राय गामियाव थांनायावथ' सालाय मोनासै नालाय ओंखायनो एबाराव सालायनोसै खेबसेल' सालायनाय क'क्राझाराव ओमफ्राय दायो सालायनोसै आरोना नै JCBखौ आं मैया सुखादों आरोना जा मैला जाबायमोन आं गैयिखाय ओमफ्राय दा साफा जाफिनबाय आरोना भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांदो नै बाबाया मनस्टार लोंनो नागिरदों स्ट्रं जानायनि ओमफ्राय मामिजों आंजों माइरं लायखांबाय आरोना सानैजों थांनानै बाबानो जुइस लाबोबाय स्ट्रं जानायनिसो लोंनोसैनो रेड बुल गैयामोन लोगोफोर बेखौनो लोंनोसै मनस्टार लाबोबाय नै सानदिया बेखौनो लोंनोसै रेड बुलाबो मोजां बेबो मोजां लोगोफोर बेबो स्ट्रं बैबो स्ट्रं दा बैखौ मोनाखै नालाय बेखौ लाबोबाय लोगोफोर बेजों लोगोसे मा दंबावो नै मा बुस्थु थाय क्रिम गोनां बन आं दाउदै मोनजाया नालाय लोगोफोर गुफुर जाजोबगोन नङाबानो माइरं लाबोबाय second time tuh sokotnya benar लोंनांगासिनो लोगोफोर रेड बुल ओमफ्राय दायो जों गबि लांसै आरोना आरखेरेयाव बाबाजों जों फैलायबाय आरोना डाक्टराव थांखांनानै आरखेरेयाव जुइस लांबायनो जुइसआ जेरावबो गैया नालाय ओंखायनो मेन जाहैबाय गबि आरोना नै लोगोफोर दायो जोङो जारि खाफैदों आरोना मामि सनिया आं ओमफ्राय दायो एसे मानिमुनि खानोसै ओमफ्राय मामिया जारि लायदों मामिया जारि लायगौ मानि जोङो मानिमुनि खागोनसै आरोना बेलासिथारबाय ओंखायनो जोंहा खाग्रोना लागोनसै मानिमुनिखौ मोनबाय मानिमुनिखौ बेसेबांबा ओमफ्राय जारिखौ मोनासै ओमफ्राय दस्रा जायगायाव नायनोसै आरोना जोंना गैया मोनाथारबाय नै रकिखौ लोगो मोनदों फार्स्टआवनो आङो JCBआव दै सोगोन आरोना डिजेल खालामगोन नैबे जाहैबाय अन्थाइखौ आङो बै गोजौआव लांनानै गारहैयो आरोना नैबेजोंनो अन्थाइ फैयो आरोना बाहाय आलदा आलदा अन्थाइ गिदिर फिसा खाथियावनो दै दं नै जोंना ना हग्रा दैया बेनो ओमफ्राय मालिकआ फैनानै दं बाबाया नैबे मेचिनाव सालायो माने बे मेचिनखौ सालायो आरोना बाहाय अपारेट खालामो मा खालामगासिनो बिसोरो नै स्टार्ट जाथ'वाखै आरोना खामानिया मामियानो बाबायाबो इसिङाव दङ मालिकजों माबा गाज्रि जानायखौ बानायगासिनो गारियाबो रेडि खालामनानै ओमफ्राय थाबैगोन गारिया start जाबाय
गुफुं खाबायल'लै नोगोर गुफुरखायो बेयावलाय हाद्रिया डिजेल नाय डिजेला जोबनानै होबाय इमारजेन्सि दहायनो सोनो नागिरखादोंमोन आरो माबायदि सोनाय डिजेलखौ मालिकआ सोबख'गोन दै जलिलाबो दा अन्थाइ ओमफ्राय सुरु जाफिनबाय
सेरेस साहा लोंबाय नै लोगोफोर दासो एसे रेस्ट मोनबाय ओमफ्राय दा गारि फैबावगोन आरोना गंथाम थांबाय दा गंथामा फैफिनगोन दायो एलडिअ सोनो थांगासिनो ओंखाम जाखांनानै एलडिअ माने थाव आरोखि बे थावखौ सोनो नागिरदों ಬೇರೆ ಅವರ ತಗೊಂಡ್ರೆ 60 rupees 1 ಲೀಟರ್ಗೆ 100 ಯಾವುದು ಕಿರಾಸಿನ ಆಗ ಇದು ಆಗ ಫಾಸ್ಟ್ ಹೊರಚಿಲ್ಲ ಆಗ ಸಿಮೆಂಟ್ ಅಂತ मोनसे सोबावबाय नै गासै मोनथाम जाबाय जा बुरजा गोलैबाय आरोना लोगोफोर गनांगौ लामायाव गारि सिगोन लोगोफोर बेखौ नायद' लेट टकिं लामा जाय गोदान बिसोर नुवाखै नालाय ओंखायनो दिनै खनसे खोन्थाहरनोसै लोगोफोरनो माबादि खामानिया जोंना लोगोफोर आंना खामानिया नै बेनो खामानिया जाय गोदान साबसक्राइबार मिन्थियाना आंनि खामानिया मा इन्जिनियारिं फैगौलाय जोंना नै लोगोफोर इन्जिनियारिं जादोंना जायाखै ब्लेक टकिंआ फाइनालि गैला आरोना जोब्बाय अपारेट खालामगासिनो एक' गोरान जोलि हरबाय नै जोबनायखाय खामानिया जोब्बाय नै खामानि जोबनानै ना हमफैबाय जोंहा जोंनाबो जाबाय ना फिसा फिसा फिसाया जोंनि आरोना फिसाफोर जाया नालाय देरा बिसिनि फिसाया umurlah mami habis itu namun dia di dalam bergulu Arman Maoyw nơi cầm là chi con nên không có xeo này Arman lại là ngồi khu bay xe chứ khu bay xe này bar lắm rồi này lên ang khor kore sa la jiwa nai le lo tro ro sin jiwa habro kuda so nai no chap ra nai no ada Sikta korpo. Kayak ini ada apa nih ruas? Kuri, gagli sih na.
इधरले आके इधरले हेलो हां वाय लड़ाईले लड़ी थाङो फैयो थाङो फैयो उदिनला बायचे बाबा निर्मिलो लड़ी नोर गोरले